हेल' लोगोफोर, गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय आरो आंनि बे गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे गासैखौबो आंनि बे गेम अफ लाइफ इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाबावबाय। आरो लोगोफोर, आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लासो गासैखौबो बुजिनानै मोनगोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गाहायाव साबस्क्राइब बटनाव साबस्क्राइबआव थुनानै बेल आइकनाव थुना अलाव क्लिक खालामनानै हो। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट खोथाखौ फोरमायनो सानदों। जाय बिथांमोना दिनै बुंदों, बिथांमोना दिनैसिमबो राजनितिक मोनसे भाषाजों बिथांमोना बुंबाय थादों। मानोना जोंनि BPF मोनसे राजनितिक दल हिसाबै जोंनि साफ्रोमबो BPFनि दैदेनगिरियानो जा, BPFनि कर्मिफ्रानो जा, रावबो गोसो बायाखै, मोजाङैनो दं। राजनिति थिगै আছে कि बेया देखिसे जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन जे जोंहा नैबे भैरबकुन्द ब्लक कमिटिनि मोनसे सावरायमेल जादों। जों डिस्ट्रिक्ट कमिटिया फैदों। जोंनि BPF राजनिति दल हिसाबै फैबाय थानाय दिनाव जों पार्टिखौ बोरै स्ट्रं खालामनो हागोन आरो जोंनि BPFआ बोरैहाय जों पावाराव फैफिननो हागोन बेखौ लानानै जों सावरायदों। ক্ষমতা থাকিবই, না থাকার কোনো প্রশ্নই নাই। मानोना नोंथांमोना नुखादों दिनैनि गभर्नमेन्टआ माबायदि खालामबाय थादों। दानि बर्तमान UPPL आरो BJP गभर्नमेन्टआ बर्तमान बे BTC ओनसोलाव बिथांमोना मारैहाय सरकारखौ सालायगासिनो दं बेखौ आं बुंलायाब्लाबो अलरेडि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बुजिनो हाखाबाय। मानोना बिथांमोना नै 1.5 बोसोर जाबाय सरकारा, आरो माने 1.5 बोसोरनि गेजेराव बिथांमोना माबायदि खामानि मावनो नागिरदों अलरेडि आं बुंलायलायाबाबो रायजो राजाफ्रा मिथिखानो हाबाय। बिथांमोना थांनाय बोसोरनि जिथु बाजेट, बे बाजेटखौबो दिनैसिमबो बिथांमोना खरसा खालामनो हायाखै। आरो बे 2022 आरो 23 माने जिथु बाजेट, बे बाजेटआ दिनैनि थारिखआव फार्स्ट किस्ति हिसाबै सफैनांगौ, दासिमबो बिथांमोना लाबोनो हायाखै। बेनो फोरमान। आरो बिथांमोना जिथु माने जिबायदि आसनि फोसावदों कमप्लिटलि दिनै बिथांमोना मावफुंनो हायाखै। जथेस्थ' रायजो राजाफ्रा बेखौ नुखादों। नंखायनो जोंहा BPF राजनिति दल हिसाबै जोङो पुनराय फैबाय थानाय बिसायख'थियाव जों बोरैहाय देरहासार जानो हागोन बिनि थाखाय जोङो जोंनि कर्मिफोरखौ लानानै जों सावरायदों। मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि हिसाबै जोंहा जोंनि खामानि मावखौ जों BPF हिसाबै जों मावदों आरो जों मोनदों दिनै गोदान जोंनि माने BPF राजनिति दलाव जथेस्थ' फैनो थाखाय माखासे आग्रह, आरो बिथांमोना फोरमायदों जे BPF राजनिति दल हिसाबै जथेस्थ' मोजां आरो जथेस्थ' मावनो हानाय माखासे एक्सपिरियेन्स दङ। मुझसे हाथ मिला ले, गद्दार से दोस्ती नहीं। 17 बोसोर BPF सरकार सालायनायाव बे BTC ओनसोलनि अयनखौ नुदों। बेबायदि हिसाबै दिनैसिमबो जोंनि BPF कर्मिफ्रा जथेस्थ' मोनसे गोसोआव साहस लानानै दिनै पार्टि खालामनो ओंखारबोदों। आरो नोंथांमोना नुगोन फैबाय थानाय दिनाव BPFआ माबायदियै माने सरकारखौ लाबोनो हागोन।